गावहानो बे फैगोन बाराव बरखौनो 20 खानसो मोनगोन नामा ना बियो मुसलपुराव जा रखम शक्तिशाली जोंनि दा बर्तमान BPF दोलोआ बे निजे दा बेखौ नुनानै बखिनो बायद' जादों बियो जारिमिन सोरजिनाय UPPनि जारिमिना मुसलपुरा गोमालांसिगोनब्रा मुसलपुराव लैहोर लैहोर गिर्जाब जोंनि शक्तिया बारायगासिनो दं बबे जायगायाव लैहोर लैहोर फैनानै UPP हाबनो नुदों बिलाय UPPनि इतिहासानो गोमासिगोनसो मुसलपुरनिफ्राय बेखौ आं दिनै रोखा बुंबाय खुलुमबाय बयखौबो नायगिरि बिथांमोननिसिम आं गसाइगाव जिल्ला BPF दोलोनि गाहाय नेहाथारि हिसाबै बिराद दुखु मोनदों बाथ्राया बेनो जे सासे रेसपन्सिबिलिटि BTR गावसिनि BTRनि सासे EMआ बेबादि मोनसे लेंगुवेज बाहायनाया बिराद लज्जाजनक आनफर्चुनेट बेखौ धिक्कार होदों जों आंना बेनो प्रश्नआ BPF हान्जाया माला मानसि बुथारा बिथाङा BPF हान्जाखौ मानसि बुथारग्रानि दोलो होनना बुंदों हान्जा होनना बुंदों बबे तारिखआव सोरखौ बबे भिक्टिमाइज फेमिलि जादों बेखौ जोंनो हिसाबखौ नांगौ साबसे बुथारा आरो बबे BPF बबे जिल्ला बबे ब्लकनिफ्राय बबे BPF दलनि हान्जाया सोर मानसिखौ बुथारफेरा बिनि गासिबो बिथं तथ्यखौ होआब्ला बिथांनि नामै आरो जों दिनैहायनो मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा जों बिथांनि नामै मानहानि गसर होगोन बिथाङा जाहाथे जानला मोनला बेबायदि बाथ्राखौ दाबुदों हयथ' बिथाङा फाग्लाबा गगोन मेडिकेल टेस्ट खालामनानै आरो फाग्ला नङाबाथ' बेखौ जों हगारनाय नङा बिथाङा जुदि माने मेन्टेलि फिजिकेलि आनफिट बा प्रमद बर' सरकारा बेखौ सासे सदस्य हिसाबै दोननो नाङा इमिडियेट बेखौ फिजिकेलि आनफिट घोषणा खालामनानै EMनिफ्राय होख'नांगौ नङाबा बियो विभिन्न जायगायाव बेखौ जेखौ गोसोखाङो बेखौ बुंलाबायगोन बेबादि मोनसे रेसपन्सिबिलिटि सासे EMआ जुदि बिदि बाथ्रा बुङोब्ला बिनिफ्राय लज्जाजनकसिन मा दं बे गासैबो बड'लेण्ड एरियानि समग्र जोंनि जाति जनगोष्ठि मोनसे असम्मानजनक मन्तब्य बियो सासे EMआ बेबायदि बाथ्रा बुङोबा बेनिफ्राय साबसिन आरो मा दुखु गोनां बाथ्रा दंबावो बे बाथ्राखौथ' पाब्लिकफ्रा मिथिगौ रायजो राजा मिथिगौ दिनै राकेश ब्रह्मआ हठात मैयासो देरहानानै बिथाङा बड'लेण्डनि आथिगुरि जेबो मिथियालाबानो बिदि बाथ्रा बुंलांनायाथ' बे एकदम जघन्य अपराध बेबादि मानसिया सासे EMआव थानायानोथ' असम्भब प्रमद बर' सरकारा बेखौ इमिडियेट होखाराब्ला गावहानो दिगदार दं दिनै सासे रेसपन्सिबल सासे EM जानानै बर' रायजोनि गेजेराव बेबायदि बिमुं थासारि लाबोनाया दिनै बर' हारिनि थाखाय बेसेबां गोनांथार बेथ' बिराद लाजिनांथाव जोंबो बर' बिबो बर' जों मोनसे राजनितिक दलाव बर'ल' थायाथ' विभिन्न जाति जनगोष्ठि दं जोंनावहाय जों बयखौबो लानानै राजनितिक सालायो बिथाङा बोरै थख' बोरै बिदि बुंनो हाखो BPF दलाव अन्यान्य जातिनिबो मानसि दं जोंनावहाय होमबा बे BPF दलनि बे विभिन्न जाति जनगोष्ठिनि मानसिफ्राबो दुखु मोनगोन ना जों जिहेतु मोनसे जाति जनगोष्ठिनि मानसिफ्राबो दुखु मोनगोन ना जों जिहेतु मोनसे राजनितिक दल मोनसे रेजिस्टार्ड मोनसे रेकगनाइज मोनसे फुल फ्लेजेड जोंनि लवार आसामनि बिथोराव मोनसे शक्तिशाली राजनितिक दल बा BPF बे BPFखौ जेने थेने बिदि बाथ्रा बुंबा बेयो जोंखौ बा फोजोबनो हानाय नङाथ' आरो जोंनि गोहो बोला रासिनसो जागोन बेबायदि फौसावलिया EMआ बेबायदि जानला मोनला मानसि बुथारग्रा माग्रा होनलाबायनाया बेथ' असम्मानजनक जोंल' नङाथ' दलावहाय विभिन्न जाति जनगोष्ठि दंना मा बर'ल' जोंनि बेहाय BTRआव बा BTCआव जेसेबांनाखि नागरिकफोर दं फ्रायानो जोंनि दलाव इनभल्भ दंजोबो 17ता बोसोर जों सरकार सालायबोनाय लाजि गैया बिसोरो दालाय दासा बुथुमनानै गभर्नमेन्ट जानानै बिनि बायदिसिना खोथा बुंलाबायनाय बे अब्ला बिथाङा बर' हारिनि अनगायैबो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठिखौ लाजिफोनांदोंना नोंथाङा निस्सय बे प्रत्येकता जोंनि BPF दलाव थानाय विभिन्न जाति जनगोष्ठिखौबो लाजिफोनांदों जों धिक्कार होयो बेखायनो जों दिनै मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा बे राकेश बर'नि हेंथायै जों दिनै FIR खालामगोन प्रत्येकआनो दिनै खालामजोबगोन बे अन्याय बाथ्राखौ जों सह्य खालामनो हाया माब्ला बुथारा सोर थैदों भिक्टिमाइजनि फेमिलिखौ थन्न नामा होजोबनो हायाब्ला बे भबिष्यत दिगदार दं गावहानो बिथाङा जुदि लाजिनानै मोनसे खेमा एबा क्षमा निमाहा बियोब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा खालामगोन बे जखननो भुल खालामगोन तखननो निमाहा बिबान जानाय नङाथ' जोंथ' रावबो बुवाबो जाबो आइन दं आइननि आश्रय लागोन जों बेखौ बुवाबो जुवाबो
जोंहा आइन दं, आइनाव आश्रय, आइना जा बेबस्था लागोन जों बेखौनो खर' फाथिना लागोन। बेथ' अनर्थक, गावहानो बे फैगोन बाराव बरखौनो बिसखानसो मोनगोन नामा ना बियो। मुसलपुराव जा रोखोम शक्तिशाली जोंनि दा बर्थमान BPF दोलोआ, बे निजे दा बेखौ नुनानै बखिनो बायद' जादों बियो। बे बखिलाबायनायसो जारिमिनाथ' गोमानोसै बिसिना। जारिमिन सोरजिनाय UPPनि जारिमिना मुसलपुरा गोमालांसिगोनब्रा। मुसलपुराव लैहोर लैहोर गिर्जाब गिर्जाब जोंनि शक्तिया बारायगासिनो दं। बबे जायगायाव लैहोर लैहोर फैनानै UPPL हाबनो नुदों बेलाय? UPPLनि इतिहासानो गोमासिगोनसो मुसलपुरनिफ्राय। बेखौ आं दिनै रोखा बुंबाय।